नायबाय थाखोहाय होदोहाय मालायनि फिसाइ सेग्राखौ गोसोम बनजिजिनिनो दाउखानो मारै बुरखायनानै मालायनि फिसाइखौ सेनो नागिरदों बियो नों देलाय हायोबा आंखौ दांनानै लालाय हारसिं होननानै गिगोन सानदों नामा नोंसोरो आदै बाबायाबो साबायहाय साथारबाय हगारदो मानो बिदि खालामबाय थां नै लाबावनि नै गस्लाखौनो बिसिबनानै होनां ब्राखौनो बिसिबनानै होनां र' गाग्लि आदै हगारदो हामनाय जाबाय रायलायथारला आं बेजों आदै ओमफ्राय बे आंनि थाइगिर फिथाइयावलाय मानो हमलाबायखो नोंसोरलाय ओइ गथ'फोर मा मोनदों बे लामायाव बा मोजांथार नुदों माथो ब्राग' रायलायनाय बुलायनाय मा मोननांगौ जाखो नांलायदों आरो जोंहा नुवाखै बियो आंनि फिसाइजों लाइन मारिनायखौ सामफ्रामबो लाइन मारिबाय थायो आंहासो बेसे दिगदार जागासिनो क्लासानोबा नाइनल' बबेनिबा फिसाइ सेलायलायनायनिसो दावराव जाबाय थादों माला हाबा जालायखो नोंसोरनि पेपारखौ नायगोन आं र' बेसेबां मार्क स्कर खालामनो हायो फिसाइ सेलायलायनायनि दावराव जादों बेयाव बबेनिबा स्कुल गेटआव जाग्लाबगोनसो जायाफ्रा मा गावहा दाख्लै गारजादों नालाय गावना बयफ्रेन्ड गैयैखाय जोंखौ मेगन सादों आरो मा होनदों नोङो सनमान गैया फोरोंगिरिजों बिदि रायलायनो न'आव फोरोंनायखौबो लाया फोरोंगिरिफोर फोरोंनायखौबो लाया नोङो खुगाफ्राबा बाब ब्लेडानो नाङा गोबौफ्रा आयौ क्लास 9ल'नो दानिफ्राय फिसाइ सेलायलायनायसो बुलायलायगासिनो आंनाबो फिसाफ्रा बिदिनो जागोन नामाथाय गिलायलांबायसोलां जोंना दिनानो मोजां नङा नामाथाय दिनै दहायबो जिमाव थांबाय एडमिसन लानो होननानै बेयावबो होखारहरजाबाय लासिंसिंनो आरो दा बेयावबो नै बिसिनि ब्रागलायलायलाय बुलायलायनायखौसो नायफैनांलायबाय ओइ सिख्लाफोर बिदि बुलायनाङाब्रा गाज्रि नुयो लामाफ्राव मा ब्रागलायलायनाय बुलायलायनाय बेलाय बबेनि सोर सैमा बानांदा नोङो लामानि मानसि लामाजों थांहाय मालायखौ नांग्रांनाङा सोबा हरजागोन आंजों सनमानखौनो होनो रोङा बिगुर गथ'फोरा थांसैलां थालां ओइ र' बिगुर मुला आंबो थांगासिनो बिसिनि ब्रागलायलायनाय बुलायलायनायखौ नायबाय थानो टाइम गैया आंहाबो जायखिजाया बुलायनानै फेसबुकाव भाइरेल जायोना मा जायो जालायबाय थाथों दरखार गोलैयाखै ओमफ्राय गथ'फोर मा जादों बायदि मोनदों नोंसोरो लामा बुलायलाबायनो जायो मोजाङै फरायगोर उनाव बयफ्रेन्ड लायोबा लाबानो जाबाय लासिं स्कुलखौसो बदनाम खालामजोबसिगोन बिसोरो फेसबुकफ्राव सोरबा भिडिअ खेबनानै भाइरेल हरग्राबाथ' स्कुलनि नामासो थांखागोन स्कुल गेटआवसो बुलायबावदों ओमफ्राय आंजों उल्था नांलायनायनि दायखौथ' गखाया नोंसोरो मार्कखौ दानख्लाबजों फेल खालामजोबगोन आं नोंसोरखौ देलाय हायोबा खालामलाय दाखालिनो गुना नोंनि बयफ्रेन्डआ सोबानायखौ फट' खेबखुमानानै लाखादों आं फेल जानांगौ हय बेखौ भाइरेल खालामजोबगोन आङो आयु मोदैया थिदेदिनो आंखौसो ब्लेकमेल खालामलायबावदों फोरोंगिरिखौनो सनमान बाहार मेजायहाय खालामनांगौ गेजेर बिदिनो नोंसोरबो बांद्राय गैखाथारो नालाय आंनि सोरबा जानायखौ मालाबानो बिदि फट' खेबखुमालायनानै लादों आरो बिसोरो थैखागोनसो फट' खेबदोंबाथ' जाबाय दे भिडिअ खालामदोंबा आयै फेसबुकाव भाइरेल जानांगौबाथ' गैखालाहाय आयै टिचारनिफ्राय होखारजाबा आंहा मा जानांगौ जाखो ओरैनोबा जा खस्थ'नि उनावसो मोनदों आङो दानि जुगनि गथ'फोर मा जायोहाय बिसोरो इसिबां दिमागानो नांनायनि बांद्राय सलियो आंखौसो ब्लेकमेल खालामलायबावदों आरो बिसोरो ना ओमफ्राय मेडाम आंनि अफारखौ माबायदि मोनखो जुदि नोङो फट'खौ भाइरेल खालामजानो लुगैयाखैबा आंखौ दा फेल खालामनांगौ हले सानखादो भाइरेल थांखासिगोन होननानै जों हले थांबाय आंखौसो ब्लेकमेल खालामनानै गालांबावबाय आरो बाल गथ'फ्रा थिदेनो जायाफ्रा मा फोरोंगिरिखौनो हिल गाननानै फैनायमोनब्ला बिसोरखौ गासोजोबगौमोनहां उफाय गैला आरो आंहाबो बिसोरनि होननायखौनो मानिनांसिगोन पाप्पि गथ'फ्रा थिदेनो आंखौसो ब्लेकमेल खालामनानै गालांबावबाय मारैबा भिडिअफ्रा भाइरेल जाबा साननांगौबो खोथा जायोना आंहाबो माथो
जाग्राया आदुआ साम' गरसे सानो रोङा सबायजों साम'जों सामफ्रामबो जानो रोनावबाय थागोन सायथोंहाय आयै सायथों नांजाथारनाङा बिसोरबो बुजिनांगौना जों हिनजाव जाथिया बेसे खस्थ' खालामो बेफोरबायदि साम' सायनाय अनला देनायाव बोरै सायोब्रा माथो हाबलांजोब्बायसो नै माथो हमनोबो हास्लाबा माथो आयै मारै थोद आवसावलाय बै आखायाव लानाय बिजिजों बाख्राखौ थुबथा बोखारनायनि उनाव बै गामलायाव दोनहरखांबा दाय दानस'गोन आङो दानस'नोथ' रोंखानाय नङा थुबथानोनो माथो मोनलाय लाङासैनो हाबलांजोब्बायसो माथो ओइ मनाजिला नों सायदो खोमालै आं सायला माथो हाबलांजोबोसो इसिबां खस्थ' दोन सायनो रोङा गारा दहायनो आं सायगोन होनखाथारदोंमोन दांलु दांला दाना हाबलांहोजोबनानै दोनसै आरो दा आंहासो घन्टासे नेफिननांसिगोन जानो थुब्र हरजोबनानै दाना रोङैखायसो जोंखौ थिनबाय आरो ओइ मनाजिला माइरं जानाय मानसिबो जावबाय थादोलै थाबनो आरो जुमाय संनो होननानै थाब लानानै फैलायलायदोंना नों एफा मोजां बेरायनो लांदोंमोन आङो हा जुमायखौलाय थाब सङाबालाय बोरै जानांगौ जाखो बैसागु बोथोर फैनोसै आरो गोबावजों संनानै दोनबासो गोथाव जायोहाय आरो गेजेराव गोखै जाबा संफिननांगोन ना आंहा देलै दे गोखैल' जानाङा जुमायफ्रा थाब सं गोखैखौ जुमायखौलाय लोंनो हायालै एखेबारे लोंखांनायनि उनाव मानसिफ्रा बखिगोन लासिंसिं जायो फंबाय जानाय लोंनायावबा माबायदिया मोजां जागोन माबायदिया थावगोन थावा बेखौ मिन्थिजोबथारो साम' गरसेखौनो सायनायावबा उदाया ओमफ्राय बे साम' एसेल' आन्थानि थाखाय खोनासंगासिनो आंखौ बिसोरो बिगुरनि सायलाबोलां मार्क्स दिनै फख्रियावसो गारहरफिनसै आं र' फिसा आं नोंनाव मा रावै निमाहा बिगोन आं सानबाबो रावखौनो मोना आंनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै जोंनि न'खर नोंनि न'खर गासैबो सिलिंखार फेलें जालांजोब्बाय गासैबो सिमांफोरा आबौ नों मानो गावखौनो दुसिगासिनो थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानै गावखौनो दा दुसि आबौ जों दुखु मोनो आबौ सिगाङाव जा जालांबाय जों नाथाय दायो खौसेयै जयै आवगायलांनो थाखाय जों नाजागोन आबौ नों जिंगा दासि लाथिख' फिसौ आंबोथ' बिदिनो सानो नाथाय नोंबैनि थाखायनो आङो जेबो डिसिसन लानो हाया जायो आबैखौ जोंनि सायाव हगारनानै हो आबौ आबैया जोंनि सायाव जा मावो जों बेखौ जेबो दुखु मोना आरो आबैयाबो जोंखौ अनगोन बै सानखौ जों जेब्लाबो नेनानै थागोन आबौ आरो जों आसा खालामो बै साना सानसेबाबो फैथारगोन होननानै थौदो आबौ आइयाबो नेगासिनो बे दे बिदिब्लालाय लाथिख' फिसौ थौदो लेट जासिगोन बे जोंबो